Good morning लोगोफोर, welcome back to my YouTube channel. दायो नै लोगोफोर ना सारनो नागिरदों आरोना। गोजां बोथोरब्लाबो जोङो ना सारनायसै। दाबोनो दैया दिगियाव दं नालाय, दाबायदियावसो एसे रानो। बेनिखायनो जों सारनायसै आरो दा ज'नो। बिदिनो न'खरसे न'खरबासो बेबायदि माबाना लिंहरलायना सारबाय आरोना नै। हारसिंथ' सारनो हाखाया, बेखौहाय ज'सो थिं खानानैहाय सारगोन आरो। नोंसोरो माबायदि सारनो नायनो गोसोब्ला नोंसोर अननानै नायलांबाय थानानै जाबाय, जोबजासिम नाय बयबो, होनब्लासो नोंसोरो मोजां मोनगोन आरो भिडिअखौहाय नायनोहाय। नै लोगोफोर बे दैयानो नै ओरै सारहरनायसै दा। सानै सारगोन आरो ना। स' नायलांबाय थादो लोगोफोर। दैया बारा गोथौ गैले गाइसमोन। ना हमनो मोनसिगोन जों। दा बिजा लाखाबाय साला देनोहाय। नै मानै हमबावबायसो। नैलै बामि मोनजेनबाय नै। बामि नास्राय दंसै नै। मोनजेनबाय नै दासो। मादैया नै गावजाजेनबाय सिंगिजोंहाय। अयथासार नायनि आखाइया मा जाखो। ना हमलागासिनो नै लोगोफोरना। दैया रानजोब्बाय नै, जों दहाय नोंसोर नुनाया फोसावबाय नै। आयदा गोदोजोबखायो हाब्रु गोजा। ना गोजा जेरावबो। नै लोगोफोर नाया नै ब्रे ना गोजा। नै हाब्रु। वाव, सिंगियै मागुरै दङ, नास्रायै। मेंलायबाय हनै ओरैहाय सारनानैहाय। माथोलाय बामि ना बारलि जाखो? बारलि। ओइलाय थांथ'। बामिसो लायो। नै नास्राय मागुरै लोगोफोर नै। दा नायदो साफायावहाय। आयौ हनै माबायैनो दा हमजोबनायसै बिदिखौ। आयु माथो हाब्रु गोजा गोदोजोबो नै। फेन्दा मानि हाब्रु। हाब्रु जाजोब्बाय। नै लोगोफोर नै। आयु एसे गिदिरमोन नै बे। बैजों एरै हनै। नै बे गिदिरसिन। नै गोथांलायखा। हमबावलायासै संबावलाय। मोनबाय दा? गैलाय नै आरोबाव नै मासेबाव नै लोगोफोर नै। लकेल बेसो दा, थैया बारायखावलायखानायसोलाय नै। नै बावबो मागुरबावदां। थाबायनो हायाखिसै आयु हाब्रुआ गोदोजोबनो। मा ना मोनखो खोन्थाना होदो दे। औ नाया दा? औ गलायनि सल 12था। अरे कहना क्या चाहते हो?
गाइसमोन Guysman này đấy là đây này có lục ăn này xem này wow này này Guysman masih mau nih asal lah sih video dah nih oh này boleh 신고실라이 나가시더란다. 싱라인이라로 ini bilang apa nih? 공캉바이네 जोङो 1 बेसेबां जागोन टाइमा 1:20सो जालायलांबाय टाइमा हमलाबो हमख'नो हाया दासिमबो नाया दङ सोर बायो बायना लांफैब्रबद' नै ओरैबो बाल्थिं गंबेसे गंथाम थिंबो बावनै गंब्रै ओमफ्राय ओरै गोलै गंबा 지가 할릴레이네. 와. 빌리타르. 고마우면. 제 보통 그거 이러면 제. 이렇게 해보면. 아주 모르는 거야. 완전히 신나는 거 이거. 나도 뭔가 신나 하고 왔. 오늘은. 아. mấy thứ lần à dayo साखांबाय नालाय लोगोफोर ओमफ्रायो राननायसै आरोना ओरैहाय नै जों बेयावहाय खलानावहाय बुरा फैबाय नै बुराखौ लांनांसै नामा गोजां बोथोरनि ना ओरैबायदि टेस्टिखा बियो मादै आनै फंबाय नै ना हमदोंमोन